मोननै गोसोदो गोरोबलायनानै मावाबा खामानिया साक्सेस जाखाया नों आंखौ गिनबाय थाना येस इ बाथ्राया जादों नोंनिया बुलदा ओरैनो फेलान थायाखै भेन्दि नै गुजुबनाय नै सुनाया नाथासो फोनांजोबना होबाय आथायानो गोजाखा मोजां होननाङा बाय ए दिसि जाबाय इयो जाबाय माथिगाल दाबदो अमा बेदर स्मक खालामनाय वाव हरनानै हायखो एसे दामि गिसे गेदेर बुस्थु हरना होना सोरबा बिहरबाबो मोननाय नङा दै हामा मोननाङा दै खिन्थु इनाव बिहरनाङा दै बिहरनाङा आं गुड मर्निं लोगोफोर नोंथांमोनखौ गोदान मोनसे भिडिअ बरायलायबाय बिराद खुसि आरो दिनै लोगोफोर बेरेफुंजानि इफोरबायदि बुस्थु मोनजादोंबाथाय बिराद गोजोननाय मोनो गोसोखौ एकदम माने सुग्लाय लांजोबनाय माथिगाल दाबदो अमा बेदर स्मक खालामनाय लोगोफोर स्मक खालामनाय मानो होनबाथाय आङो मैया रुपैनिफ्राय अमा बेदर 3 किल' लाना फैदो इनिफ्राय इखौ मैया हरावनो माबायाव होदो आरो अरनि धुङायाव होदो आरो मा होनो इखो स्मक खालामनाय ना मा होनो इदि होदो जि मोदोमदोलै आं दरसे जाखांना नायबाय भगबान लाजबाब ना मा होनो इदिखो थरायनायाथ' रेडि जाबायानो होनबाय जानाय होनबाथाय मानो इदि जायोलै नि बा माथिगालदाब आगै माथिगालदाब मा जानाय होनबा मा जायोलै जेनेबा आंनो संनो आंनो जादो आंथ' मालायनि संनायखौ जायाखैना माया बेरेफुंजा जिलापिबो दंबावोसो नै जिलापि लाबावदोसो इयो जाबाय माथिगाल दाबदो अमा बेदर स्मक खालामनाय वाव वाव जिबनाव नुदों आङो माथिगालदाब जाफेराखैमोन नों जाफेराखैमोन दिनै फार्स्ट टाइम अमा बेदर हांनायजों स्मक खालामनायजों दिनै फार्स्ट टाइम जादो लोगोफोर तामा मोनजादों ना ओमफ्राय लोगोसेनो सबायजों अमा बेदर गोरान नै सबायजों अमा बेदर दङ वाव वाव जाग्रोना लानोसै दा तामा मोनजादों बरिया थरायनाया फुङावनो थिननानै संदो इखो तामाम जानोसै नामा सिरा बेहरबा आंबो मोनसे ना हारसिंल' लादो वाव एक माने जाफेराखैमोन नालाय माथिगालदाबखौ खुगायाव सालायाव नांसोगारदो आरो माला एकदम जोंनियावथ' मोनखाया नालाय जोंथ' रुपैयावसो थांखानांगौ बेफोर बुस्थु लकेल बुस्थु जानोबाथाय हाग्रानिफ्राय खाना लाबोयो खोमालाय हाग्रा खाथिनि नालाय बिसोर मोनोब्रा हाग्रा खाथियाव बे मानास सिङाव थांनायाव बा खानो लुबैलायदोंमोन आं मोनजाफेराखैमोन आरो दिनै मोनजाफेरबाय जाथारनो होननानै लाना फैथारदों माने आलुजोंबो गोथाव जानो बरिया जादों वाव जाबाबो जाया जाखांना खामानि मावनांगौ मावैनि बाथ्रा जानाया सिगांग्रो आरोबाव लोगोसेनो नै सबायजों अमा बेदर हांनाय इबो हांनायानो ओमफ्राय इबो हांनायानो खिन्थु फ्राया बांसिन गोथाव जादों इ माबायदि जादों आं इखौ टेस्ट खालामनायनि थरना माबायदि जादों सबायनिया हाथायाव नांखादो अरनाय लोगो हाथायाव नांखादो मिथिबाय बरिया जाखादों बिदिनो लोगोसे ओरै आलु ससे जाना होफाबा बरिया जोब्बायानो थरानानै आं एख'नो जायाखै जोब्बायानो दा लायफिनगोन नायबाय था जानायावथ' ओंखामखौ दोखो गोथाव जाखांबाय बेरेफुंजानो बेनिफ्राय जाखांनाय लोगो लोगो थरायनाया मा मावबोयो नुबायना नै खामानियानो जोबला गथ'ना आंनि गस्ला सुदो आरो जाखांनानै ओइ नाथासो फोनांजोबना होबाय नुबाय सुनाया नाथासो फोनांजोबना होबाय आथायानो गोजाखा मोजां होननाङा नुबाय ए इदिसो जाबाय इदिसो जाबाय आथायानो गोजाखा थैबाय ओमफ्राय लोगो जाखांनायाथ' जाखांबाय जाखांनानै दा मा मावनांगोन होनबाथाय
आं एसे खामानि फिसा नागिरनि माबाफोर जुदि आंनि बारियाव खामानि मावनो गोनां दङबाथाय आं मावनोसै आरो आं नोंसोरनो खोन्थायाखैमोन आं गय गायनायखौ खोन्थागासिनो नैखैजा हा गोदान खोनायाव माने गय गायजोबना दोनबाय आरो नै गोजौ गोजौ माखा सब न'निनो जावैखानायमोन ओमफ्राय खैजा आरो शिलंनि लाइनसो बायनानै लाबोदोंमोन आङो माने मा होनो बेखौ शिलंबो ओमफ्राय लकेलबो नैफोर माखाने ओमफ्राय गेजेर गेजेर गायखननो दंबावो माने दाखालि दै जमा जाजोबना दंमोन नालाय गायनो मोनाखैमोन 5 बोसोरनि 5-6 बोसोरनि खेथि होनबाबो जायो बेखौ माने 5-6 बोसोरनि उनावसो मोनजागोन नालाय फिथाइखौ नोङो 5-6 बोसोरनि खेथि जमायनानै दोनथ'दो माने नैयावबो गायखननो दंबावो नै दै जमा जाना दंमोन ओमफ्राय नै फिसा फिसाया शिलं बेखौ उनाव एसे देरबावबाथाय गायस्लायफिननांगोन आरो खनसे नै जा इ फांसेनिखौ इ फांसेयाव लांनांगोन इ फांसेनिखौ नै फांसेयाव लाबोनांगोन ओरै जागा सोलायनानै होनांगोन ओमफ्राय नैबोथ' लकेलानो बेनिफ्राय जि खावसे खोनो दंबावो बेखौ खोनो हाबाथाय माने हाइब्रिदखौ गायगोन होननानै सानदों आरो हाइब्रिद गय बिफाङा हाइब्रिदखौ गायगोन होननानै सानदों आरो फांसेयावनो दाखालि सोंदोंना फांसेयावनो 200-250 ओरै बिदो बावै नांथ'ला दे होननानै गारना फैदों ओमफ्राय बे नैखिनिखौ लाना फैनोसै आरो ओरैनो ओमफ्राय नै इयाव मथा मथि जाबाय 80 दालसो जाबाय इयाव 80 दाल 80 जाबाय बेखिनियाव गासै ओमफ्राय गेजेर गेजेर माने दाखालि दै जमा जाजोबना दंमोन नालाय गायखननो दङ नैयाव लांदां जाना दंना बे लांदांआव गायखननांगौ नै फांसे फांनै फांथाम फांब्रै फांबा 6 7 8 9 10 बेखिनियाव 10 दाल नांबावगौ नै बेखिनि लांदांआवनो 10 दाल नांगौ बेफोर आंखा सब गायसननाय नैखैजा बेफोरो सब न'आवनो जावैखाना दोननायमोन ओमफ्राय दा माने गायस्लायनायनि टाइम जाबाय नालाय गायखानोसै दे होननानै खननै जाबाय बेखौ गायस्लायनाया खननै जाबाय ओमफ्राय दायो खनथाम गायबाय एबार बेखौ खनथामाव गायबाय ओरै माने फाराव ओमफ्राय बबेबा बारियाव रज'नानै दंमोन थरायनाया नै गावनि मैगं खेथिखौ नायनो फैदो लेस्रि खेथिखौ लेस्रिया माबायदि जादों मिथिगौ नै बरिया जादों बेखौ दा दोननांसिगौ बेफोर माखाखौ बेनिफ्राय नैफोरबायदि गुस्र'जोबो आरो थरायनानै मैगं गायनानै नैफोरबायदि गुयो बेफोरबायदि गुस्र'जोबो बेनिफ्राय नै फाथो जाबाय नै आं नोंनो मोनसे बुस्थुखौ नै आं दाखालिसो गारना दोनना दाखालि मैयानो दाखालिमोन नै मैथाया रज'जोब्बायानो नै फिलु रज'जोब्बायानो मैथा होयो मिथिबाय अखा मोनबाय नालाय ओमफ्राय आङो ओइयाव जावग्लिनायखौसो रज'नो सानदोंमोन ओमफ्राय जावग्लिया गारनाया अखा मोननानै जि साफा अखादो माबानानै बुसिन जाजोबनानै रज'बाय आरो ओमफ्राय नै आलु बमब्रा इयो नै आलु बमब्रा इबो आलु बमब्रा नैफोर सब फाथो ओमफ्राय नै राङालाव नै राङालाव थरायनानै ओमफ्राय नै जिंखा नै भेन्दि नै गुजोबनाय नै थरायनानै माने बेगरखौनो ओरैसो गायो ओरै थुनाल' होयो एख' हासा होसिना इयाव थुनाल' होगोन आरो इयो बिदानि सायाव गायनाय जाबाय थायो नालाय ओमफ्राय नै जाबाय थाइसुम नै बोरै गारना दोनजोबदो नै ओमफ्राय नै जिंखा एख' गैया बेथ'लै माया बागान खालायजोब्बाय नोङो खाथारालै 5 बोसोरनि बागान इयो मिथिबाय 5 बोसोरनि उनावसो मोनजागोन नि फिथाइखौ नोङो मिथिबाय आंगि दा ओइ खैजा फार गायनो दंबावो मथा मथि आं 30 दालसो बिफां लाबोबावनांगोन 30 थाखा खरि लायोलै बाप्पावै सिगांनो हो थास'खौ दाखालियाव बबाव गायनाय बबेजों गायनाय रज'बाय नै थरायनानै थास' नै देन्जार जाथों थोरना नै फांसे फांनै फांथाम फांब्रै फांबा 6 इयो बिलाइ ओंखारबाय निनो रोंगोलै ओरैबायदि इयो सिखावसो मानसियानो सिखाव सिस्टेमसो नालाय रोंगो गासैखौबो इसे रोंफ्रामजोबो गासैखौबो रोङाबाबो माने एसे सामथिं होननाय रखम जायो आरो इदा नामा थोरना मा माइ रोगानो आं हानाय नङालै आं माइनि धुलाखौनो हाया लोगोफोर माइनि धुला हाबबाथाय एनेखवा हाथिवगोन बेनिफ्राय जै हाथिवबाय
गगा मोननाय रखम जाखाजोबो ओरैबायदि खस्थ' मोनो माइनि तुलाखौ तामाम खस्थ' मोनो आरो आंनाव एलार्जि जानो नागिरो माइनि तुलाया बेनिखायनो आं दा नोंनो लोगो सासे लेंहरनानै होनि मिथिबाय literally check it out guys literally ना मा होनोमोन check it out guys this is मा नाममोन अबस्था सिखांबायनो हो अ डेन्जार माने माबानि फुङावनो अमा बेदर हांना जानायनि बोलोखौ बाहायखाबायानो आरो नामा हो आं हायालै माइनि तुलाखौ नों मा फोथायथारलै दे ओरै नै तुलाखौ नाथार आं मिथिगौ गन्थङाव दानो हाबजोबनानै हाथिजोबगोन आङो थरायनानै एख' जाया बेथलि बहा खाथ्रा मानसि गोराना मानसियानो सिखायनायानो बारा मोजांबाबो ओमफ्राय इ दुलिया जोंहा नै दिनै दांजाबाय आरो माइ गोदाना माइ बोराया जोब्बायमोन नालाय बोरै हरदो थुलिया जाला आरो बिदिबाथाय आंना नै हाथियावनो ओंखारबाय आं हाथियाव अंसियानो माने दाखालि ओरैबायदि खतना जादों लोगोफोर मानि कारने माइ बनब्रबनो गोनां जादों दैज्लां बोथोराव मानो होनबाथाय मागोनि लामनाय माइरङा जोंहा जोब्बाय ओमफ्राय दाखालि जानो गैथ्रामोन नालाय बस्थासे बायब्रबनासो लायनांदों आरो 2000 थाखानि बेबो रनजित माइ बोराया बाबे नेख'आ दाम नाथरना गोदानाबो दामानो माने कुइन्टेलाव 4000 ओमफ्राय जोंहा 50 केजि लाबोदो 2000नि खात्रा गायना जायो गरसे गरनै मोनजाबाबो दि गावबो मावगोन मालायखौबो मावथारो नुबाय ओरैबायदि मानसि मोननै गोसोदो गोरोबलायनानै मावाबा खामानिया साक्सेस जाखाया नों आंखौ गिनबाय थाना येस इ बाथ्राया जादों नोंनिया ओरैनो फेलान थायाखै येस इ बाथ्राया जादों नोंनिया ओरैनो फेलान थायाखै माइक दामगारनाया बेटारिया साक्सेस खालामदों नोंनिखौ एकदमबारे हाथेनो गोनां जाथारबाय आङो मानो होनबाथाय माइनि तुलाखौ हाथ्राङो एक गन्थं बिजौआव नांहैथारो मादायाव सालायानो नै ओरैबायदि डेन्जार बुस्थु अनलाइन भिउ खालामदोंमोन आरो आं डेन्जार बुस्थु नङा डेन्जार बुस्थु माने पावार बेंक आरो खात्रा ओमफ्राय नै जानायानो जानाय मा जादो मा मादो ओमफ्राय नै माइखौ दहाय सान्दुं गैयामोन नालाय दा लामथारना गोनां जाबाय नै एकदमबारे ओमफ्राय मा जादो मा मादो बा अपेन बक्स मोनयो लोगोफोर दा नायनोसै माबायदि डेन्जार खिन्थु तामाम हेभिखा मोननै मोनथाम नै 7टा चार्जार जायो इयाव मिथिगौ नै खोथानि आङो गोसो नो हमनायखौ खोन्थानि आङो बुस्थुखौथ' बायनानै लाबोबाय खिन्थु सामलायनो रोंगोन ना रोङा इसे जादो सिगांबो माने आङो 2000 थाखानि पावार बेंक मोनसे बायदोंमोन ओमफ्राय इखो नांलायलायनायाव थुब्ला ओइयाव खुबैख्रेबनानै सेटेप खालामदो मिथिगोन ना ओमफ्राय दा मा हिसाबै बायदो लाजिदोना लाजियाखै पावार बेंकनि मोखांखौ नायनानै लाजिदोना लाजियाखै 80% डिजिटेल पार्सेन्टेज ओंखारगोन इयाव बेटारिनि 80% दं दा बर्तमान ओमफ्राय 7टा चार्ज जागोन 1 2 3 4 5 बुस्थुखौ बायनानै मोजाङैबो सामलायना दोननो रोंनांगो बायबाल' जाया मिथिबाय ओमफ्राय लोगोसेनो केबोल मोननै मोनफायो केबोल आइफननि ओमफ्राय सिटाय बायनायावथ' बायबाय थागोन हक नक बायबायानो थागोन मोजां बुस्थुखौनो बायगोन ओमफ्राय ना सामलायनाबो दोना मोजाङैबो दोना मानो होनबाथाय माबायाव बेरायनो थांनायाव तामाम खस्थ' मोनदों ओमफ्राय मालायनि लानानै थांदोंमोन ओमफ्राय चार्जानो थाब जोबबाय थायो मबाइलानो फुल चार्ज ओमफ्राय इखो नों लोगोफोरनो हरगोन हरनानै नायखो एसे दामि गिसे बुस्थु हरना होना सोरबा बिहरबाबो मोननाय नङा दै हामा मोननाङा दै खिन्थु इनाव बिहरनाङा दै बिहरनाङा आं मोननै गोसोदो गोरोबलायनानै मावाबा खामानिया साक्सेस जाखाया हरखाया जुदि पावार बेंकखौ बेलेगनो हरो बुलायलायनाय जानोबो हागौ दे होनखानाय बाथ्रा लाइटबो सुनो हागोन नामा मिउजिकबो गाबो नामा मोनथाम मोनब्रै सोरबाफोर बायनोबाथाय कमेन्टआव लिंक होनानै दोनगोन दे बायनो हागोन क्वालिटियालाय मोजाङानो आरो
क्वालिटिया मोजाङानो जेनेबा मोजां मोजां बुस्थुखौथ' बायखागोन इयो तामाम हेभि खिन्थु ओमफ्राय बायनानै सामलायियासो जादो एक इनिया किल'सो दं एक किल' मोनसे सबाब दं इनाव माने मदभिरा नै मदभिरा जाबा सेफायो माल बुस्थु रागा जोंफुदोंलै